yes जोङो दिनैहाय माने बाहाय बारफैनो फैदों नोंथांमोना नायनो हागोन नै मा जायगा मा जायगा मोनलाय बियो सैबारि नोंथांमोना नायनो हागोन नै बिराद मोजां ना जायगाया वाव साहा बागानजोब नै जोंना ओरैहाय बिदामोन दङ स' लोगोफोर नायलांबाय थादो आरोना भिडिअखौहाय इन्टारेस्टिं जाहैगोन एसे लोगोफोर जायगायाथ' बिराद मोजां दा माने फैनो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आंथ' माने फैफेराखैबो आरोना बेयाव हाबफैफेराखैबो लोगोफोर दिनैहाय फार्स्ट टाइम नोंसोरजों लोगोसे हाबनोसै आरोना आरो बारनोसैबो एसे लोगोफोर नै जों दा माने सफैलायबाय आरोना बे साहा बागाना जाहैबाय आसामनि बयनिफ्रायबो देरसिन आरोना बे साहा बागाना बिराद गुवार जाहैबाय आरोना आयौ बुंना जोबनोनो गैया होनजाबाय जोंथ' बेरायजोबनो हाला दिनैहाय नोंथांमोना बहा मा लांफैदों जोङो साहा बागानाव एसे बेरायफैनायमोन ओमफ्राय सोरनो फन हरदों फन हरनाया जों लोगोनि आरो गोसथोनायसो नुनो mulai bos itu kok sih kalau sih bang. Karena sendiri apa na? Video delete kelam, umur delete kelam, umur kelam. Ibu baju bisa sih. Bisir beli. Oh. Ibu akan naik kan? तामाने बे जायगानिफ्राय दोरोनसैलाय आरोना जोङो दा माने ओरै गिदिंलाबायनोसै एसे बिराद मोजां लोगोफोर जायगायाथ' बेरायनो तामाने फट' खेबोआबो मायाबो होनलाबायदों आरो भिडिअबो खालामहोआ मानो होआ होनना बुंदों आरोना दा जों माने खालामदों आरोना होमबाबो माने सासे मानसिया बुंलांदोंमोन आरो स' लोगोफोर बेरेजोबनाय बेरे वाव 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 Oh, cuma labu kele, bisir. Masa nggak biar? Masa nggak? Jangan nampu tuh mencari ada yang nampu kan? Masa mau di? Wah, mangta lain, dipa lain, mawar lain. Ayo coba. Siapa ini mana? Lain bisa juga. Ucap. Kau marah apa? Wah. Tunggu ini. Kau marah di flight direct naik kok lama. Madukan lebih ya? Madukan. Oh. Madukan dia. Madukan. Madukan apa? Nama apa pasarnya? Madukan pasar. Pasar mana? Oh pasar mana? Mama. Nah, mari nak kami nak siapa ibu lagi ni? Musuh ini siapa? Mana jual mana rupiah nih? Saya kapal tuh hidit nih ribu. Wow. Saya kapal tuh hidit nih. Muriar nah. Mana nih super berat mesang saya kapal tuh dia ini. Wow, nih ribu. Muriar. Sleep, never say sorry. Oh, maybe I'll leave, baby, but you know I never will. No, so I choke you down just like a pill. Wow, coba dengarkan nih tak, tuh nih. Take you like a
थांगासिनो आरोना ओंखारबाय थांबाय दा थांफिनला हेलौ गाइस माने नै गासिबो साहा बागानजोब आथुरि बेरायबाबो जोबनो रोङा आयौ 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 अयथासार लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला मा जायगा बियो मा जायगा बियो गलमारा गलमारा लोगोफोर फैनो हागोन नोंथांमोना बिराद बरिया जायगाफोरावनो बुंनो हाया ओरैबो एसे हाजो दंलाबायो आरोना फान्थावा बेसे गबाय ओमफ्राय फान्थावा एसे गबाय इयो सिगां लादो बिराद मोजां मोजां नोंथाङा माबायदि मोनदों सालायनानै बिराद मोजां मोनदों दिनै साइकेल लाना गाखोनोसैलाय ना दिनैहाय जायो थांबालाय जायगायाथ' हनै हाजोआ बिराद खाथि आरोना हनै बिराद मोजां लोगोफोर बिराद मोजां selfie no selfie English speaker Wah, ayu buat sini. wah English speaker wah लोगोफोर भिडिअआ एसेनोसै आरोना बे भिडिअआवहाय बिराद इन्टारेस्टिं जाबाय दा बिदामोनजोंहाय बेरायनो मोननानै दिनैहाय आरो बेनोसै आरोना बिराद बेलासिनि बारहावाखौ जाबाय बिदिनो जास्ट दिनैहाय बेरायनायल' खामोन आरोना बिदिनो बारलाबायबाय आरोना एसे एनै दा भिडिअखौ बाय बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम